Hello guys, welcome to the JK Facts channel. जों उन्दैनिफ्रायनो सोलोंबोनाय ABCD नि लास्ट लेटारा Z नंगौना नङा? नंगौ। नाथाय आं Z नङामोन होनना बुङोब्ला नोंसोरो फोथायगोन नामा? No, नोंसोरो फोथायनाय नङा। बेनिखायनो आं नोंसोरनो प्रुफजों लोगोसे खोन्थागोन ABCD नि लास्ट लेटारा Z नङामोन होनना। दानिया फैदो नेक्स्ट कुइसनाव। सोर सिनायो सनाथि मैनाथि रुपाथिखौ? Obviously, नोंसोरथ' सिनायनायानो नंखाया मानोना आं बिसोरखौ एग्जाम्पल महरैसो लादों। थारमाने बे बुहुमाव गुबुन गुबुन नाम थायो नंगौना नङा? जेरै नोंनाबो दं आंनाबो दं। मेन कुइसना बेनोदि बे बुहुमाव सोरनि नामा गोलावसिन? सिन्था खालामनाङा, दसे उनावनो मोनथिनो मोनगोन। बिथांनि निक नेमानो जादों हुबार्ट आरो बिथांनि रियेल नेमा गासै 747 था आखरनि 747 था आखरखौ प्रनाउन्स खालामबा बोरैबा बिदिनो गेदेब्रा मारैबा खोनायो। नंगौना नङा बेखौ मिन्थिनो थाखाय लास्टसिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। गेदेब्राखौथ' मिन्थिखासिगोनानो, नाथाय सोर मिन्थिगौ इंराजि रावाव मोनसेल' सोदोबा सिरियालि XYZ दं होनना? खोनाफेराखैबा बेखौबो दसेनि उनावनो मोनथिनो मोनसिगोन। So, let's start our video without wasting any time with the title The English. जोंनि गिबि लिस्टआवनो दङ इंलिश रावाव बबे सोदोबा सिरियालि XYZ दं। इंलिश रावाव हाइड्र'अक्सिजेन सोदोबाल' सिरियालि XY सोदोब दं। बिनि अनगा जेरावबो नागिरबाबो नोङो सिरियालि XYZ सोदोब मोननाय नङा, मानोना सिरियालि XYZ सोदोबा मोनसेल' हाइड्र'अक्सिजेनावल' दङ। आंथ' गिबियाव सानदोंमोन अक्सिजेनाबो सिरियालि XYZ दं होनना। उनाव मोनथिबायदि अक्सिजेननि स्पेलिंआ OXYGN सो। बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ सोरनि नामा बे बुहुमाव गोलावसिन? गिबियावनो बुंनाय बायदिब्लाथ' हुबार्ट बिथांनि नामानो बे बुहुमाव गोलावसिन। बिथांनि नामा गासै 747 था आखरनि। बिथांनि नामखौ खेनसे प्रनाउन्स खालामनायनोसै। बिथांनि नामानो जादों एडल्फ ब्लेन चार्लिस डेभिड एरल फेडेरिक गेराल्ड हुबार्ट इरविन जन किनिथ लयड मार्टिन नेर' अलिभार पाउल क्विन्सी रेन्डल्फ शारमेन थमास विक्टर विलियम चार्चिस यान्सी जिउ। सजेखौथ' होननो हानाय नंला आं, मानोना बेसेबांबा गोलाव दंबावो हनै बेखौ बुंनो थाङोब्ला सानसेयानो लाखागोन खोमा। जेखियानो जादों मानो 4 आगस्टनि 1914 बिथाङा जोनोम जादोंमोन आरो 24 अक्ट'बरनि 1997 मायथाइयाव बे बुहुमखौ नागारलांफिनो। बिथाङा बे बुहुमखौ नागारलांबायब्लाबो बिथांनि मुङा दासिमबो बे बुहुमावनो दङ। बिथाङा बे नामजों वर्ल्ड गिनिस रेकर्ड बान्थाबो मोननो हाखांबाय। दानिया फैदो नाम्बार 3 आव ABCD एल्फाबेटनि लास्ट लेटारा मानो Z नङामोन? एक्सुअलि J खौसो लास्टआव बाहायनानै Z खौसो Jनि जायगायाव बाहायनाय जायोमोन। मानो बाहायनाय जायोमोन होनना बुङोब्ला J खौ रमान नाम्बार लिरनो थाखायसो बाहायनाय जायोमोन, जाहाथे J खौ आइनि खाथियाव दोननो हायो, आइनि खाथियाव मोनो। बिनि थाखायनो J खौ आइनि खाथियाव दोनफैनाय जादों। J खौ बबे नाम्बारखौ दिन्थियो होनना बुङोब्ला नाम्बार 13 खौ दिन्थिनाय जायोमोन। नाम्बार 13 थारमाने 13 खौ दिन्थिनाय जायोमोन, बेनि थाखायनो सोलायफिननाय जादों। दानिया फैदो नाम्बार 4 आव दं द लंगेस्ट इंलिश वार्ड। नोंसोर फोथायनाय नङा दि बे वार्डआ ओरैबायदि गोलाव 1,89,891 था लेटार्सनि, जायखौ नोंसोरो सानसेबाबो फोजोबनो हानाय नङा बुंनानै। एक्सुअलि बुंनो थांथारोब्ला बेखौ 3.5 आवार्स नांगौ। मोनसे वार्डखौ बुंनो थाखायनो 3.5 आवार्स। बे सोदोबा मिथिअनाइलनिफ्राय स्टार्ट जानानै आइसोल्युशन सोदोबाव जोबहैयो। बे वार्डआ ओरैबायदि गोलाव साला डिक्सनारियाबो बेखौ प्रिन्ट खालामनायनिफ्राय बादा होनानै दोनदोंरा। बिनि थाखायनो नोंसोरो डिक्सनारियाव नागिरबाबो मोननो थाङा बे वार्ड्सखौ। नोंसोरो फोथायखानाय नङा आंखौ, बिनि थाखायनो नोंसोर गुगोलाव लंगेस्ट नेम अफ
पपुलार प्रटिन लिरनानै नायब्लानो मोननो हागोन नोंसोरो भिडिअखौ नायनानै बेसिम सफैबायब्ला नोंसोरो माबा नङा माबा नोंगौ इन्ट्रेस्टिं खोथाफोर मिथिनो लुबैयो जानांगौ जाहाथे मिथिबाय थायो बिनि थाखायनो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आं बिदिनो इन्ट्रेस्टिं नोंगौ खोथाफोर लाबोबाय थागोन